दा लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर दिनै ससियेल मिडियायाव सोरखौबा रायनो आरो सोरखौबा बखिलाबायनो एसे नुजाफैलायबाय आरो दा भिडिअआ एसेब्लाबो इम्परटेन्ट जागोन माने जोबजासे नायलांबानो जाबाय आरो दा दिनै ससियेल मिडिया प्लेटफर्माव गोबां माने मा जादों माने गन्दगल जादों नङा होमब्ला रायजो राजाफोर ओरैबायदि गन्दगलानो गन्दगल आरो फेसबुक इउटुब बोदलाबानो सोरबाबा इउटुबारफोर आरो फेसबुक सालायगिरि बिथांमोना अमरसिं ब्रह्म सार बिथांमोननि भिडिअ क्लिप्सफोरखौ लानानै जाय जेरै रोंगौ एरै बखिलाबायदों ओमफ्राय मा खालामलाबायदों माने पार्सनेल बेकग्राउन्ड लानानै बाथ्रा बुंलाबायदों आरो दा दिनै राजनितिनि बाथ्राफ्रा मा दिनै इउपिपिएलआव थानाय साफ्रोमबो इउटुबार हक फेसबुक सालायगिरि बिथांमोन हक माने सासेबो मिन्थिया राजनितिया मा बुस्थु दिनै राजनितिनि बाथ्रा बुङोब्ला दिनै बिथांमोना मा खालामो पार्सनेल एटाक खालामो न'खरखौ लानानै बाथ्रा बुङो बिथांमोना न'खरनि बिसि फिसाखौ लानानै बाथ्रा सोंखारियो बिथांमोना दा बेनो जाहैबाय रायजोफोर राजनितिनि बाथ्रा साननो गोरों इउटुबारफोर आरो फेसबुक सालायगिरि बिथांमोना दा दिनै बेनो रायजो राजाफोर दिनै इउपिपिएलआव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरि हक साफ्रोमबो लिडार हक एबा साफ्रोमबो सेलादार बेलादार गासिबो हक बिथांमोना माने राजनितिनि जेनाखि बाथ्रा दान्थेलायनायाव बिथांमोना माने फैलार जिहेतु राजनितिनि बाथ्रा बुंनो बिथांमोना हाया आरो राजखान्थिनि जुक्ति बाथ्रा लाबोनो बिथांमोना हाया दा बिनिखायनो बिथांमोना दिनै मा खालामो रायजो राजाफोर माने पार्सनेल एटाक खालामो जायनि थाखाय बिथांमोनहा जेननो गोनां जायोबा लाजिनो गोनां जायोब्ला सोरनिबा न'खराव थांनानै दुम दाखाल खालामहैनाय सोरखौबा पार्सनेल हिसाबै एटाक खालामहैनाय बैफोरबायदि गुन्दागिरि बे गुन्दा रासा इउपिपिएल दोलोनि सायाव सलियो आरो एबसु आरो इउपिपिएल दोलोनि सायाव बैफोरबायदि गुन्दागिरियासो सलियो रायजो राजाफोर गाज्रि मोननानै लाब गैया दिनै अमरसिं ब्रह्म सार बिथांमोन बायदिया हारिनि जानानै जुदि बाथ्रा बुङामोनब्ला दिनै बिटिसिया मा लाखावनो सेस जासिगौमोन रायजो राजाफोर दिनै बाख्नायदों साननो नाङा नोंथांमोना दुगादों साननो नाङा दिनै नोंथांमोना दिनै फार्स्ट बोसोराव प्रमद बर' बिथाङा सरखार सालायबाय रग' सरखार सालायबाय दिनै रायजो राजाफोरनो मा होनो हादों बिथाङालाय दिनै सरखार फैनायनि उनाव जेनाखि बिटिसिनि पावारफोरखौ दिनै धंस' खालामनोसो हादों दिनै प्रमद बर' बिथाङा मा हादों दिनै बैफोरबायदि दैदेनगिरिफोरखौनो दिनै नोंथांमोन बायदि इउटुबारफोर आरो फेसबुक सालायगिरि बिथांमोना दिनै बिथांनि जानानै गोबां बाथ्रा बुंदों थाइबसे मोनजादोंलै बुन्दुमोन दिनै हारि फोजोबस्रांनायखौ नोंथांमोना सिन्था खालामाखिसै हारियादि बबे अलखराव फैदोंमोन दिनै नोंथांमोना बेखौ सिन्था खालामाखिसै दिनै बिटिसि मोनबाय बे बिटिसिया गोमालांनानै जुदि बे बिटिआर जानांगौमोनब्ला जोंनि बर' जाथिनि मोनथाया जोब्बायमोन आदुवाफोर मोसौ साइस इउटुबारफोर मोसौनिफ्राय गाज्रिसिन बनगुरु साइस फेसबुक सालायगिरि बिथांमोन दिनै इउपिपिएलआ अलरेडि जोब्बाय दा दिनै इउपिपिएलआव सोरबायदि मानसिया दंसै दिनै खर' गैयै मोसौ साइसनि इउटुबार आरो फेसबुक सालायगिरि बिथांमोनल'सै दिनै रावबो गैला दिनै इउपिपिएलआ जिन्दगियावबो 100 बोसोर बिथांमोना जुजिबाय थाब्लाबो बे इउपिपिएल दोलो होननाया माब्लाबाबो फैला रायजो राजाफोर बे सिदा बाथ्रा दिनै जाय माने ससियेल मिडिया सालायगिरि बिथांमोना ओंखारबाय थादों बे ओंखारनाय बे बखिनायजों दिनै नोंथांमोनाबो जोबनो थांगासिनो दं आरो नोंथांमोन बायदिखौथ' लास्ट फरन्त फाइनालाव मा खालामनांगौ बल बायदिसो जोनांगौ बलसो गेलेनांगौ बै माखासे इउटुबार आरो फेसबुक सालायगिरि बिथांमोनखौ दिनै नोंथांमोना जे जाथारै बाथ्राफोरखौ लाबोनानै ससियेल मिडियायाव गन्दगल खालामो भाइरास सोयो दा बैफोरबायदि भाइरास सोनानै दिनै बिटिसिखौ दंस' खालामनो नागिरग्रा माखासे इउटुबारफोर आरो फेसबुक सालायगिरि बिथांमोनखौ मोनसे समाव ओरैबायदि सम मोनगोन माने बल जोनायनिफ्राय रासिन गाज्रि बल जोगोन दिनैनि दिनाव गोबां जोंनि बर'नि इन्टेलेक्सुवेल बिथांमोना बुङो ससियेल मिडियायाव जोंनि साननो हनो गोरोंफ्रा जायगा लानाया मोजां नंला होननानै इन्टेलेक्सुवेल बिथांमोना बुङो दुखु मोनो मानो दुखु मोनो दिनै हारिनि थाखाय मोजां बाथ्रा बुङोब्ला बै जोलैनि हांगार इउटुबारफोर
फेसबुक सालायगिरि बिथांमोना मावजिया एन्जरखौ बारसिननाय बायदि बिथांमोना बारसिनो ख्रेबा ख्रेब नंथारै बाथ्रायै बाथ्रा बुंनानै आरो पार्सनेल बेकग्राउन्डखौ लानानै बाथ्रा बुंलाबायनानै दा बिनि थाखायनो दिनैनि ससियेल मिडिया प्लेटफर्माव साननो हनो गोरों गोरों माखासे इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहा लाजिबाय ओंखारला। बे ससियेल मिडिया प्लेटफर्मा UPPL जाम्बा जाम्बि इउटुबारफोरनिसो होननानै गोबां मानसिफ्रा सानो आरो बुङो रायजोफोर। दा दिनै रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों दिनै UPPL दोलोआव माबायदि सापर्टार बिथांमोना थायो, हारिनि मोजां मोनग्रा सापर्टारफोर थायो ना हारिखौ फोजोबस्रांग्रा सापर्ट थायो होननानै गोबां माने इन्टेलेक्सुयेल बिथांमोना दुखु मोनदों। दा बेनिखायनो दिनै माखासे गिदिर गिदिर जोंनि गेजेराव इन्टेलेक्सुयेल बिथांमोन दं, बिथांमोना ससियेल मिडियायाव फैया। दिनै अमरसिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब सारमोन बिथांमोन बायदियाबो फैया जागौ, नाथाय हारिया अलखद जादों। हारिनि अलखदखौ नुनानै बिथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा जेखि साना मानो जेखि बुङा मानो दिनैनि दिनाव हारिनि सार्थआव बिथांमोना खामानि मावनो ओंखारबोदों। BTCखौ बासायनायनि सार्थआव बिथांमोना ओंखारबोदों। दिनै फाइनालि साक्सेस जादों। BTCखौ दिनै गाबथानो हादों। दिनै साफ्रोमबो रायजो राजाफोरनि अननाय, साफ्रोमबो BPF दोलोनि गोख्रों गोख्रों दैदेनगिरिफोरनि जेनाखि दैदेननाय आरो बिथांमोननि जेनाखि गोसो गोथारै खामानि मावनाय बैफोरखौ नुनानै आरो माखासे जोंनि बर'नि इन्टेलेक्सुयेल बिथांमोननि मोजां मोजां बाथ्राफोरखौ दिनै नुनानै आरो अमरसिं दावराव देख्रेब सारमोन बायदिनि बाथ्रा बुंबाय थानायनि गेजेरजों दिनै जोंनि BTCआ एसेब्लाबो रैखाथि फैदों। जायनि थाखाय दिनै नांगौनि बारा BPF दोलोआ देरहानो गोनां जादों। दिनै BPF दोलोआ सानदोंमोन 22-23थानिफ्राय बारा देरहाया, नाथाय दिनै मा जादों फाइनालि रायजो राजाफ्रा बे UPPL होननाय बुस्थुखौ गोबाव समनिफ्रायनो मुगैनानै दंमोन। दा बे मुगैनाया दिनै नैबे लास्ट दाखालिनि सरखार दानायनि बेलायाव फोरमान होबाय। UPPL दोलोजों रावबो गैला आरो एबसुजों रावबो गैला होननानै फोरमान होबाय। दिनै नोंथांमोन बायदि खर' गज' इउटुबारफोर आरो फेसबुक सालायगिरिफ्रा बे ससियेल मिडियायाव प्लेटफर्माव फैनानै ब्राव ब्राव बुंफैबाबो जेबो लाब गैया बुन्दुमोन। मा नोंसोरल' जोनोम जानायनिफ्राय लानानै थैहांजासिम UPPL सापर्टारफ्रा साफ्रोमखौबो इउटुबार आरो फेसबुक सालायगिरि खालामनानै ससियेल मिडियायाव दोहौ खालामबाबो बे ससियेल मिडिया प्लेटफर्मजों बिथांमोना मालाबाबो देरहानो हाया आरो बे UPPL सरकारा जिन्दिगियावबो फैया रायजोफोर। बेखौ हले सिन्था खालामनानै नायबानो जाबाय। दिनै अमरसिं ब्रह्म सारमोन, दावराव देख्रेब सारमोन बायदिखौ लानानै गोबां बाथ्रा बुंग्रा बिथांमोना दिनै लाजिनांगौ। दिनै जाय बिथांमोना बैफोरबायदि बाथ्रा बुंदों बिथांमोना BTR आरो BTCनि ABCD जेबो मिथिया। बैफोरबायदि मिन्थियै मानसिफ्रा दिनै अमरसिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब सारमोन बायदिखौ बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया। गोबां बाथ्रा बुंबायलै रायजो राजाफोर, बांद्राय बुंबा दुखु मोनलायगोन बिथांमोना, नङा होमब्ला? दा बिथांमोना गोबां माने खामानि मावबाय होनदों, खिन्थु जोंनि कुसुगाव नैबे कुसुगाव एरियायाव UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि सरकारा लामा दोंसेबो मावनो हायाखै रायजो राजाफोर, मिथिगौ। दा बेनो जाहैबाय नोंथांमोननि डेभेलपआ। दा दिनै नोंथांमोना जानला मोनला आसनिल' बुङो, जेबो खामानि मावा। रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ माबोरै दुखु मोना जानो? दिनैनि दिनाव बिथांमोनहा आसनिल' होनो, खिन्थु आसनिनि दारै रायजो राजाफोरनो जेबो होनो हाया रायजोफोर। खालि आसनिल' आरो। होमबा बे आसनिखौनो लानानै बिथांमोना थाबानो जाबाय ना माथो नांबावगौ।